tengmongno tei nok oja khalemani जों उइलानो हामबाय मारु मिडिया रनो आरो जोंनो लगे माबागै जों दिनै आरो फाइका उसिसार कक साका उसिसार साइ दङ जोंनो जों नायदि नगावबो थांका पारारावबो थांका बेराय दङ जों रमना बागिन साव बर खारजां साव हायबा बर साका बाइक सिरियास खाइजा दुइटा हैने आंबो सारा मुसुगो नायदि चिन्तिफोरा सा बुजा माने कोनो टक्स जारा जास्टिस माया जों जों आगतरा सहरतिफोरा सा कमा बुजाक दङ दाव फारसन कायो खाना जास्टिस माया आति बुजागै मा थाना नाव आंबो नायना मुसुगो सरकारनि थानि सिनि सीएम हिन्दु होम एफेयार्स हिन्दु जे पुलिस प्रशासन दंनाय कुसु बेरेंनि सारसंग रिक्वेस्ट खायो नायदियाबो किसा चिकन मेताया नगो हाबे से चिन्तिफोरा साउन बुओ सिनि आगतरखौ सेफ्टि करे हायसे मा दङ निबा आं रिक्वेस्ट खायना जों तिनि अरो कुतुलिया जों बनो रमिया साक जों अरो तिनि दंनायनि सालायजाक जों जेसे आं जत स्टुडेन्ट होनो सावन रक जों लगेर फायदि जों तिनि अन कुतुग्लाक जुदि बनो रमिया साक जों अरो दंनाय खायो बर जोंना गुबुदि साक ना ठीक थाक तिनि बरो ट्राय खाय दङ साव बाट कयदिन दंनाय जों तिनि टाइम रखा ताव 2 दिन काय दंखा ताव फन रम जागिया खाना 3 दिन 4 दिन 5 दिन 6 दिन निन्ते थांदे जेसे दिन बारक आसक दिन बरक जोंनो दिले खाय तमा बरक सामुसे खायगला नायनि वान सुगां बेनिफ्राय आं रिक्वेस्ट खायनाय जत स्टुडेन्ट उनाव फायदि लगेर फायदि जों ताव फन तिनि अन कुतुलिया जेसे रम जाया साक जों आरो दंनायनि खाखाय नौनो साल बसक जरा रिजा बर रमना बागै एक्चुअली बर मिया साइक जरा रुगो हायपाना बरक ताव फन रम मायाखौ बरक साव जों नगो थांजाक बाइक सिल साइका दा खारजाक रमनि साव एक्चुअली अपन नायदि रमना हांकाय जतन रमानो मयाव पावर दङ मयाव जत किसु दङ बर पावर दङ तां पावर रु खानाबा बर तिब्रा ब जागारा खुजाक दङ मानायबा खारांगाय बर कि बांलेस खार थांका बर अब सिबनसा केसन सासे खार दङगा कत केस दङ बायं दंखाना चिन्तिफ्राव बेबा आं अब रिक्वेस्ट खायनाय नायदि रमनाखे काहामके रमथु जोंबो गने आइन अर्डार मानि दङ सानि कक खानाय दङ जों पिसफुल न अर फाइ दङ हायफान आं दागदे खे रमना बागै रिक्वेस्ट खायजाबो न तिनि अरो तंगानिया आम कि पीसफुल के तंनाय ना कि कोनो स्लोगान रै तंनाय जाबो जों आरो तावसो जरा पीसफुल खेन तंनायखौ दिदि जों तंमालिया सजंलिया बर रमलि आंखाय जों अप्रकाय जों बो स्लोगान होनानै ट्राय खायसनाय बरक रमलिया न हंके न रमनि फासिंते रमै रि फाइन चाइ तमंग तरे दं जों अब सागा जों नायदि बर रमि आंखाय जों रमनानि गसिउ किन्तु बरक जों अदार याको जों थाइ रमै रु फादिने जों आति खेल जों यागबो असक पावर या जाजंगा जाजा सिस्टम जाजा पावर दङ बेनिफ्राय जों बनो आपिल खायना सिगां न रमदि जुदि बर रमि आंखाय जों फन सादि जों रमै रु फायना जों कोनो खाया बनो जों बुगला तुगला जा जों बनो रमै रु फायनाय लगायना जों माबा पुलिस हिमतु जों अब रिक्वेस्ट खायने ठीक है सके जों तिनि टिपिनिस साननो रिक्वेस्ट खायने जे परिबर्त फ्यूचर बो जेमन आमति इन्सिडेंट तांतु जेमन तिनि जे तिप्रासर हासुकनि परिणाम अनेक कष्ट मस्त खाइ परिणाम बागे हायो बर जेमन मगनबिया सेफ्टिनि बाय किछु नायतु असुमनो तिनि अमन रिक्वेस्ट दंनाय तिनि टेस निते कारण जोंबो अमो एकदम जे इन्सिडेंट माने एकदम चालिया जे जों खोनामानि हरो चेनाइरक सिमि माइचावै परिणाम बागे सेते गायसा नगद थांतो माने मनसरि हिनै बरनो बुलायो इनके तैसा बिनि दारासनो नगद थांगै मालिक रकनो बो ताम ड्राग्स फालो ताम हिनै बुलायो ओ चेनाइरक जीवन ड्राग्स नुबियाको अमनो सामति खाइलायो इनके बा आं जतनो सिनि जे चिफ मिनिस्टार नो रिक्वेस्ट खायनाय जे किसा मोर हमके बो नाइथु जे एरिया थंगि बो किसा अवेयर खाइतु जे आमतै जे तिप्रासर जे परिणाम बागे हाइमानि बरनो आमतै खाइ किसा माने बरनि एरिया नि किसा जे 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 अकरा चकरा बरनो के साइरितु जे आमतै खाइ कोनो फ्यूचर आमतै खाइ कोनो इन्सिडेंट हामिया तांतु चिनि तिप्रासर रकनि आगरतलाव गोबां माबा हाय कतर इन्सिडेंट नखा आरो रगो आलाय थांनाय पातिं रगो कि ओ इन्सिडेंट रगा हानदे पाइलाय रां रि रगो बाय किसा मिसा रिलाया कोने पाइले हमा हाय और रगो बो न ओ प्रॉब्लम बो आमति नो बिया हरो जों खानामानि जे ओ जे बुजांनाय रगनि नगो बरनि पेरेंट्स थांगा मिचुअल खाना बागै इनके बर बगोसिया इनके जोंनि कन्वेनर बो कल खायदिका पीएस इनके पीएस बो थांगा हरो पीएस नि कैसा गाड़ी थांगा बर थांगै बर न माने मालायखा इनके बर बो सावो जे बर न बो गाय समय दिखा जे बर माने पेरेंट्स रग मिचुअल खाय मानो आमति दा किन्तु आं जे ओ जे बुजांनाय ओ बर न आं कयनाय जे जों जतनो कयनाय जे नो उद्योता खायदि कारण के अमसिमि नरक बाया जत तिब्रासना बाय आमति इंनाय न जदि ताबुक जदि दाटिनो उद्र खायसिगे अम बरक उलो थांगैते तेबो बरक साहस मान थानाय नरक न जतनो सानाय प्राय जे बुजांनाय रक न सानाय नरक बो जोंनो लगे दिदि